एपीएससी प्रिपारेसन खालायनायाथ' आंना बिराद माने गोबावनिफ्रायनो सोलिबाय थादों सिभिल सार्भिस बिराद माने रिसोर्सेसनिफ्राय मोनसे आरो इउट्युब दं कोचिं क्लासेस दङ जोबनो गैयै माने अपरचुनिटिस दंसै आरो जेरावबो नोंसोर मा गोसो दं बेखौ बयनिफ्रायबो सोंनानै बा अनलाइन बा इउट्युब बा बेफोरनिफ्रायनो नोंसोर लानो हागोन आरो मा फरायनांगौ इन्जिनियार जानो स्कुल बा बेफोराव बर' मिडियामाव फरायो दा बेनो थाखा फैसाया आजिखालिनि जुगाव एथ' गिदिर फेक्टर नंला आरो मानो होनोब्ला जोंनाव दा बिराद मिडियामाव जेनेबा दिनैनि हाबाफारियाव फैनानै हाबाफारियाव फैनानैथ' आं जोबोद गोजोननाय मोन्दों आंखौ लेंहरनायनि मेन थांखियानो जाहैबाय गथ'फोरखौ थुलुंगा होनाय बर' फरायसा फरायसुलि दा बिसोरखौ थुलुंगा होनो मोननायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आबसुनि मावथिफोरखौ आं गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरनाय थादों। नोंथाङा एपीएससी आनजाद उथ्रिसारनायनि आन्दोआव मा दं ना माबायदि प्रिपेरेसन खालामदों नोंथाङा? एपीएससी प्रिपारेसन खालायनायाथ' आंना बिराद माने गोबावनिफ्रायनो सोलिबाय थादों सिभिल सार्भिस एबा आं इउपिएससिनि प्रिपारेसन खालायबाय थादोंमोन बे समनिफ्रायनो आं एपीएससिखौबो खालामलांबाय थादोंमोन एग्जाम होबाय थादोंमोन आरो 6 इयार्स आंनि एपीएससिनि स्ट्रागोल आरो बेनि सिभिल सार्भिस स्ट्रागोल बेनि उनाव दिनै आं साक्सेस जादों बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। इयुन स्टुडेन्टफोरखौ नोंथाङा मा फोरमायनो नागिरदों? इयुन स्टुडेन्टफोरखौथ' आं बेखौनो बुंगोन बयहाबो थांखि दानांगौ सिभिल सार्भिसल' नङा जेखि थांखियानो लाया माने गोसो होनानै माने नाजानानै फरायलांबाय थाबानो गासिबो गावबागाव थांखियाव जाफुंगोन सुफुंनो हागोन गोसो होनानैल' खस्थ' खालामनांगौ लाइफआव माने खस्थ' खालामबासो माबा मोनसे नङा मोनसे जाखायो ओंखायनो उन जोलै माने गथ'फोरखौ आं बेखौनो खावलायो माने खस्थ' खालाम थांखि ला आरो नाजा होमबानो साक्सेस जागोन आरो लाइफआव। आथिखालाव नैबे बिजोंखौ लानानै बर' बिजोंखौ लानानै माखासे सुबुंफोरा बुङो जे बे बर' बिजोङाव फरायब्ला माखासे फरायनायाव जेनेबा नैबे एपीएससी इउपिएससियाव क्लियार जाया होननानै बुङो बेनि सायाव नोंथाङा माबाफोर फोरमायगोन? बेखौथ' नोंसोरबो नुबाय बयबो नुबाय आरो बुंबोबाय थाबाय बयबो बर' मिडियाम फरायनानैबो इउपिएससि पास खालायनाय दं दासिमावबो दंबावो बर' मिडियाम पास खालायनानै सनजित नार्जारि दं जोंहा आइपिएस बर' मिडियाम फरायनानै पास जादों आरो एपीएससियावबो मेरला दं बर' मिडियाम फरायनानै पास जानाय दं आरो दिनै आंबो सासे बर' मिडियाम फरायनानै एपीएससिखौ क्लियार खालामदों आरो बिनिफ्राय बांसिन जेनेबा गोसो सिङाव माने मोनसे जेंना थानो नांला माने बर' मिडियाम फरायनानै जों माखासे एग्जामफोरखौ पास खालामनो हाया जानो हागौ माने खस्थ' खालामनाया बांसिन थागोन जोंना बर' मिडियाम फरायबा एसे खस्थ' खालामफिननांगौ मानो होनोब्ला जों गुबुन लेंगुवेजखौ माने नाजावहैनांगौ जायो गोजौ लेभेलाव बेनि थाखाय बांसिन खस्थ' खालामनांगोन दा खस्थ' खालामबा जायैनि जेबो खोथायानो गैया आरो बाव बर' मिडियाम बा एसामिस मिडियाम बा इंलिस मिडियाम जेबो खोथा फैया बे मिडियामा जास्ट लेंगुवेजसो रोंनाया नोंनि टेलेन्टसो नोंनि मेलेमासो आसल नों बर' मिडियाम फरायनानैबो नोंहा टेलेन्ट दं नोंनि ब्रेनासो आसल नोंहा ब्रेन दंबा नों इउज खालायनो रोंदोंबा मेलेमखौ बेसो मेन खोथा बाव लेंगुवेजआ एथ' माने जेंना लाबोयो एसे खिन्थु जेंना लाबोआ एथ'रा गिदिर फेक्टर नङा आरो बेखौ अभारकाम खालायनायाव जोंनि बर' मिडियाम स्टुडेन्टनि थाखाय एथ' गोब्राब नङा आरो दंजोबसै आरो दा बेनो मोनसे खोथाया जाहैबाय थाखा फैसा जोंनि बर' मानसिफोरनाव बा बर' मिडियाम फरायनाय मानसिफ्राथ' थाखा गैयि मानसिफ्रासो बर' मिडियाम फरायो होननानै जोंना मोनसे कनसेप्ट मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय दा बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बिबार बावजेनगिरि लोगो लोगोनो बिथांखौ बेनि जे मुंख्लंफोरनि हांगामा बर' बिथाङा लोगो लोगोनो हारिमु गारमेन्ट आफाद बिथांमोना जे मुंख्लंफोरनिसिम हानजा मेथाइ बेखौ आङो जागायनो थाखाय खावलायबाय।
हांगामा बर' बिथाङा लोगो लोगोनो हारिमु गारखै आफाद बिथांमोना जे नोंथांमोननिसिम हानजा मेथाइ बेखौ आङो जागायनो थाखाय खावलायबाय। लोगो लोगोनो बिथांखौ बेनि जे मुंख्लंफोरनि दैथुन ब्रह्म बिथां बाहागो लानो हानाय जिल्ला आफादनिनो मानाव गेदेर आफादगिरि निब्रेन चन्द्र बर' बाहागो लानो हानाय खुंफुं आफादनि मानाव गेदेर हांगामा बर' बिथाङा लोगो लोगोनो हारिमु गारखै